এই গুন্ডা বিলার মাথাত গুন্ডা বিলার মূৰত গুলিটো হোমা নাই অতি অনকালে সিএম ডাঙৰীয়া আপুনি এই গুন্ডা বিলাক এৰেষ্ট কৰিব লাগিব गाज्रियै रागा जोंखावनानै सोंखारि हरबाय गर्जन मोसाहारि बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ मानो नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ फुल निश्चय जोबजासिम बायना लायोब्ला बुजिनानै लानो हागोन आं बेखौसो आसा खालामदों मानो होनना बुङोब्ला आं ससे फोरमायनो सानदों जिथुनाखि दाख्लैबावै रुपुहि हाट होननाय मोनसे जायगा जिथुनाखि नगाव साइडआव जादोंमोन बियो जोंहा कंग्रेसनिनो सासे नेताया मोनसे जायगायाव मिटिं खालामनो थांगोन मागोन होननानै पारमिसन लाखानाय अर्थात इनफरमेशन हरखानाय पुलिस गार्ड नांगौ होननानै फोरमायखानाय थेवब्लाबो माने आसाम सरकारनि पुलिस गार्ड होनाया दुरबल जानायलाय नाथाय नैबे बिथिङाव बिथाङा थांनायनि उनाव जिथुनाखि पुलिस गार्डफोरखौ पाब्लिकफ्रा बुनायखौ नुनो मोन्दों गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों नाथाय बे बिथिंनि गेजेराव जोङो माखासे गार्डफोरखौ एटेक खालामग्रा बा दावराव खालामग्रा बिथांमोनखौ माखासेखौ एरेस्ट खालामबायबो होननाय खोनादों आरो नाथाय माखासे थाबावो जानांगौ बेनिखायनो जोंहा दिनै गर्जन मोसाहारि बिथाङा रागा जोंनाय फैदों आरोखि दा माने गर्जन मोसाहारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायदों आरो बेखौनो सोंखारि हरदों जे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात आसामनि चिफ मिनिस्टार थासेयावबो जेरैबायदि बिजेपिनि सासे आसामनि चिफ मिनिस्टार थासेयावबो दिनैनि दिनाव बै जायगायाव मानो कंग्रेसआ मेल मिटिं खालामहैनो हायाखै बा मानो मेल मिटिं खुंहैनो साहस मोनाखै दा खावलायसेयावबो बा रिकुवेस्ट पारमिसन लासेयावबो मानि खारनाव दिनैनि दिनाव पुलिसफोरखौ बा गार्डफोरखौ एटेक खालाममोनखो मारैहाय हाथियार सिख'लायनो हाखो नैबेनि सायाव गर्जन मोसाहारिया गुवारै फोरमायना होदों आरो जायफोर बिथांमोना बे केसाव बा बे दायाव इनभल्भ दङ बिथांमोनखौ थाबैनो एक्सन लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामजोबनांगौ होननानै गर्जन मोसाहारिया खावलायहरदों आरो ना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ दा नोंथांमोन बे ससे क्लिप्सखौ नायनानै लाग्रो जाहाथे माबोरैहाय जायामोन बेयाव आरो पुलिसफोरखौ माबोरैहाय एटेक खालामनाय जानाय नैबे क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो थानाय पुलिस माबा नुदों दा नोंथांमोना दाथ' क्लिप्सआव नायनानै निश्चय बुजि मोन्दों गुबुन हारिफ्रा पुलिसानो जा जियानो जा हाथियार थानाय मानसिखौनो बारथिं बुरथिं सौथिं सौथां खालामनो हायो नाथाय जेबो खालामाखै राव सासेखौबो आघात खालामाखै पुलिसफ्रा दै गावसोरसो बुजानानै थानो गोनां जादों आरो गोजौआवसो ओरैनो फायरिं होगारदों होननानै जों खोनानो मोन्दों खननै ना खनथाम नाथाय जोंनि बर'फ्रा जिथु सोरबा पुलिसखौ आखाइ होनायमोनब्ला मा जागौमोन नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर जोंनि बर'खौ बिथांमोना डाइरेक्टलि उग्रपन्थी बा माबा मोनसे साजायनानै थोंजोंलि इनकाउन्टार खालामगौमोन नङाबा डाइरेक्टलि गावथारलाबायगौमोन बुला बुसि बुग्लुंलाबायनानै रावबो माने मोजां थायै खालामनानै बिसोरो जेलाव सोगौमोन आरोखि ओरैबायदि माने बर'फोरनि सायाव हेरेसमेन्ट होगौमोन दिनै बिथांमोननिनो मानसि जानांगौ एसामिसानो जा बा बांगालानो जा बिथांमोनखौ बा मुस्लिमफ्रानो जा बिथांमोनखौ बा हले जेबो खालामनायखौ जों नुफिननो मोनाखै अर्थात बुफिनलाबायनायखौनो जों नुनो मोनाखै नाथाय हमदों होननाय खोनादों एरेस्ट खालामदों होननाय खोनादों हमा नङा हमखागोन बिथांमोनखौ दलर दलर हमनानै जेलाव सोगोन आरो नाथाय जोंनि बर'खौबा डाइरेक्ट गावथारफिनगौमोन बिसोरो डाइरेक्ट इनकाउन्टार खालामफिनगौमोन दा नोंथांमोना निश्चय बुजिनो हायो जोंनि बर'आ एसेयावनो एसे दाय जायो मानि खारनाव जोंनि सरकारा गोख्रों नङा जोंनि मोनफ्रोमबो सरकारा स्ट्रं नङा नैबे खारनावनो माने बेफोरबायदि जायो दा बेनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' निश्चय बुजिनो हाखायो दिनै गर्जन मोसाहारि बिथाङा मानि खारनाव सोंखारि हरनो गोनां जादों डेम'क्रेटिक राइट हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जायानो मोनफ्रोमबो जायगायावनो दाब गुबुन जायगायावनो जोंहा मेल मिटिं खुंनो हानायनि बा गेदारिं खालामनायनि राइट्स दङ दिनै बे नङा जे बिजेपिया जोंहा आसामाव सरकार दङ होननानै बा भारतआव सरकार दङ होननानै अकल बिजेपियाल' गुबुन जायगायाव बा दाब जायगाफ्राव थाङै मेल मिटिं खुंनो हागोन बा रेलि खालामनो हागोन बेल' नङा मोनफ्रोमबो पलिटिकेलानो जायाथों मानो बिथांमोना हाबनो हानाय बा मेल मिटिं खुंनो हानायनि राइट्स दङ आरो पावार दङ नंगौना नङा रायजोफोर दा दिनैनि दिनाव बेफोरबायदि जिथु गावजों गाव दावराव-दावसि जाबाय थायोब्ला सोर मोजां मोनगोन आरो बेनि गेजेरावथ' बेफोरथ' गुबुन हारिनिसो नाथाय जोंनि बर'फोरनियाथ' बिराद डेन्जार गावजों गाव आङो बेखौसो बुंबावनो सानो जोंनि बर'फ्रा जोंहा हाग्रामा महिलारिजों प्रमद बर' सारजों गाद्दिखौ सेलायबाय थास्लायस्लाय बर'जों बर' गाद्दि सेलायबाय थास्लायस्लाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गाद्दिखौ माबोरै सेनो हागोन बेखौ सिन्था खालामलाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गाद्दिखौ अर्थात आसामनि चिफ मिनिस्टारनि गाद्दिखौ माबोरैहाय जोंनि बर'फ्रा सेनो हागोन लोगोसे सेन्ट्रेल सरकाराव माबोरैहाय जोंनि बर'आ गसंहैनो हागोन नरेन्द्र मदि बिथांनि गाद्दिखौ मारै सेनो हागोन बेफोरनि थाखाय गिदिर सिमां सुजु जोंनि बर' हारिया जोङो सादा बुसा गावजों गाव बै दखरखर बिटिआरखौ लानानै
बा बिटिसिखौ लानानै जोङो गावजों गाव गाद्रि सेलायबाय थानानै जेबो लाब गैया जोङो गिदिर गोजौ लेभेलनि गादिफोरखौ बा सिटफोरखौ सेख'नो नाजा बेनोसैमोन दै लोगोफोर आंनि बुंनाया माबाफोर गेना गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोना निस्सय निमाहा हो दा नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हासिगोन যোৱাকালি যি ঘটনা ঘটিছে ৰপুহিহাট নগাঁও অসমত যে আমাৰ কংগ্ৰেছৰ সাংসদ MP ডাঙৰীয়া যিজনে সারা ভাৰতত সবচেয়ে বেছিকৈ ভোট লৈ জিকি ৰাইজৰ ৰাজাৰ ৰিপ্ৰেজেন্টেটিভ হৈ গৈছে আমাৰ ভাল বিয়াৰ কথা ক'বলৈ গৈছে এই ডাঙৰীয়াক যোৱাকালি ৰপুহিহাটত এই গুণ্ডাবিলা এই মিসক্ৰেণ্টবিলা যেনে ধৰে তেখেতক এটাক কৰিছে মাৰিবলৈ চেষ্টা কৰিছে আমি ইয়াৰ বিৰুদ্ধে প্ৰেছ মিটটো লোৱা হৈছে এই প্ৰেছ মিটৰ দ্বাৰা আমি CM ডাঙৰীয়াক ক'বলৈ বিচাৰিছে যে CM ডাঙৰীয়া সেইটো নীতি নহয় কোনোবা কংগ্ৰেছ লিডাৰক মাৰি পেলাই কোনোবা অসম প্ৰদেশ কংগ্ৰেছ কমিটিৰ সভাপতি ভূপেন বৰা ডাঙৰীয়াক মাৰি পেলাই কোনোবা এনেকৈ আউটস্পোকেন ইন এ ডেমক্ৰেটিক কাণ্ট্ৰি তেখেতক হত্যা কৰি পেলাই আপুনি আপোনাৰ গভৰ্ণমেণ্টক ৰক্ষা কৰিব নোৱাৰে কিছুদিন পূৰ্বতে আপুনি BTCৰ আহিছিল ভাল গান ভাল সুৰেৰে আপুনি গান গাইছিল যে BTCৰ আজিৰ তাৰিখৰ শান্তিহে বজাই বাজিছে অসমত শান্তি আহিছে শান্তি ঘূৰাই আহিছে এতিয়া আলফা নাইকিয়া হৈ গৈছে এতিয়া NDP নাইকিয়া হৈ গৈছে সেইটো আপোনাৰ জনতা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰ আপোনাৰ জনতাই কেনেকা আমাৰ MP ডাঙৰীয়াক এটাক কৰিলে ৰকিবুল হুছেইন ডাঙৰীয়া প্ৰায়ৰলি নগাঁৱৰ SP সাহেবক জনাইছিল যে আমি এনে ঠাইত মিটিং কৰিবলৈ গৈ আছো আপোনাৰ সিকিউৰিটি মেন আমাক দিব লাগিব নহলে পাব্লিক বিলাক কি জানি মোৰ এগেইনষ্টত আক্ৰমণ কৰিব জনাৰ পাছতে SP ডাঙৰীয়া হিটো ব্যৱস্থা কৰা নাই আৰু আপুনি ক'ব প্ৰেছ মিটত that the security man of Rukibul Hussain the gunman has acted wrongfully কেনেকা wrongfully acting হ'ব আরে বাবা তেখেতক মাৰিছে পিটিছে লাঠি দিয়া দিছে তেখেতক কাৰ্বাইনটো স্নেচ কৰিবলৈ বিচাৰিছে তথাপিও হৈ ওপৰতে ব্লেংকটো দুবাৰে মাৰিছে লাকি ভাগ্যবান এই গুণ্ডাবিলাৰ মাথাত গুণ্ডাবিলাৰ মূৰত গুলিটো হোমা নাই গুণ্ডাবিলাৰ বুকত গুলিটো হোমা নাই এনেকুৱা আপোনাৰ চৰকাৰটো আপুনি ৰক্ষা কৰিব নোৱাৰিব আপুনি ভাল কাম কৰা অসমত আপুনি ভাল কাম কৰা বিটিয়া যেনে কৈছে ভাল কাম কৰক আপুনি ভোট পাব আপুনি আকস্মিক হৈ থাকিব এনেকা মানুহ মাৰি পেলাই কাটি পেলাই হা এই ডেমক্ৰেটিক কাণ্ট্ৰিটো আপুনি সদায় আপোনাৰ প্ৰেছ মিটত ক'ব হা এই মুছলিম ধৰ্মটো ভাল নহয় এই খ্ৰীষ্টান ধৰ্মক ধ্বংস কৰিব লাগে কৰোনা নিচিনা মুখৰ পৰা আপোনাৰ এইবিলাক কথা ওলাই হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া I would like to suggest you this will be your greatest job in your whole life এইটো যদি আপুনি কৰা এনেকা কাম কৰিবা কনস্টিটিউশনৰ কিছু অংক স্পেশালি সেকুলাৰিজমক এটা পুস্তক কিতাপ নিচিনা আপুনি ৰূপায়ণ কৰা তাৰ পিছত এইটো ক্লাছত ইন্ট্ৰোডিউস কৰা that our children will learn to love each other our children will learn our neighbors ইতিহাসত আপোনাৰ নামটো থাকিব এজন ভাল CM আছে বুলি এনেকা নহয় এইটো বিৰাট বিয়া হৈছে আপুনি এইটো কৰিব নালাগিছে এইটো তোমাৰে জনতা তোমাৰ জনতাই গুণ্ডা ঠান হৈছে এই গুণ্ডাবিলা আমাৰ ৰকিবুল হুছেইন ডাঙৰীয়া আমাৰ সাংসদ ডাঙৰীয়া কংগ্ৰেছৰ MP ডাঙৰীয়া যিজনে সারা ভাৰতৰ সবচেয়ে বেছিকৈ ভোট লৈ জিকিছিল এই দিল্লীত গৈছিল এইটো আমাৰ প্ৰাইড অসমৰ প্ৰাইড তেখেতক তুমি ধ্বংস কৰিবলৈ বিচাৰিছে এইটো ভাল হোৱা নাই গতিকে অতি অনকালে CM ডাঙৰীয়া আপুনি এই গুণ্ডাবিলাক এৰেষ্ট কৰিব লাগিব